हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सोरबा फिन खनसे बानायखौ जासिनाय थाबाय जों सारियालियाव आलासि जानो दंफैयो आरोना ओमफ्राय आं बिसोरनि आइमोनहानि बे मानि हाग्रा दानै दाफे माइ गायनायनि ना मानि ना गयानो गय आदा थमला फैनानै थादों एसेनो हासिगौमोन आङो ओइयाव माबा थिलि फैनो हाग्रा दानस्रियो आलिनि खोमा जि आराम दै थाखादोंना माइयाबो ओमफ्राय थायो दाखालि माइ माबानाय समाव दै गैया जाना होदों खरानाव दंग'आ माइया रानथाबजोबसै माबा हाया गावस्राजोबलायनाय दा लेद्रा जायाखै दखान थांनो थाङा नेबाय थानो इयुन खामानियाव थालाङोना एखनबा दसे मावनांगौ गोनां जायो दाथ' दैज्लां दिन फैबाय आबदाल खालायगासिनो होननानै गायजोबदोंमोन दै दानस्रांनो जिउ खालायना लाबावबायहाय बेसाया लांथिया थियानो आनैया लांथिया थियामोन मैगं खादों होनदों गय मालिकआ लांथिया थियाबाव होनलायदों दै लाबोयो आरो बिसिना हाजोनिफ्राय माइ गायनो ओमफ्राय नैबे आइमोनहानि गय बारि आरो इथिंबो दङ नै ओरैबायदि बुरजा आरो गय बारियानो नारें नारेंबो दं आरो इथिंजाय नारें खाजिबो दं ओरैबायदि जाग्रासो गैया आरोना इसोरा साब्रैल'थार गय बागाना ओरैबायदि गय बागान दंखायो आरोना बिथिंजाय थाइजोबनानै माखासे फानहरजोब्बाय दा दंबावो खान्थालाबो नै जि दंखायो थाइजौ लिसि नै अमाया इसाना मानै दं नै खान्थालफोरा थाइजौ नै थाइजौ बेसे बुरजा हाननो मोनखो लिसि दंफां लिसि आबैया जानो लुगैसिगोन दा लिसिखौ दा सिखारनानै नोङो लिसि जानोसैलाय हो दा सिखारनानै लिसि जानोसैलाय नोङो मैथा सायनि आङो मैथा बाथोन दैया जि मोजां नुखादोंना नारेंखल आइनै जा फिथाइ थायखादों नै इथिंजाय बाथरुम दङ इथिंजाय आरो बारिया ओमफ्राय न'आ नै इथिंनो जाजोबथ'वाखै इयाव रुम मोनसे इयाव मोनसे इथिंजाय मोनसे आरो नैथिं आरो लिसु जानो नागिरदों जों दायो बेयो दाख्लै समबारखालि माबा लिसु जानोसै जोंहा गोदैथार लिसुआबो गोदै नङाबानो जाया आफामोनहानि दखाननिया मा होनदों गैजायो दाबो मानो जुथा गानना थांखो नोङो ओंखाम जानायावलाय
सिरसा दैया नै दैया गोथौ गोथौथार नुवाखै नोङो ब्रिजआ नैथिंजाय मामा थेवबो दालाङाव कारेन्ट बानायग्रा गोथौथार खोमा दैयाना गोथौथार खोमा कारेन्ट बानायग्रा नै माबानिया ससेया खामानिसो मावनांसिगौमोनलै माथो मा होनदों बे खामानिसो मावनांसिगौमोनलै होनदां नंगौ थिनदोंमोन आं बे हाबहैदों दालांसो लाबोदों आं नै दसेनो हागोन खोमा आरो गाज्रि जाबाय नामा गाज्रि जायाखै ना गुरदो इयावहाय नाबो मोनोनो बैथिंजाय मेरला जाखायो बिराद मोजां आरोना जायगाया नै स्रां स्रांनो बिथिं दालाङा ओइथिं दखान दङ फिसानो दालाङा नै गोलावथार राजियाफोर गोलावथार दालाङा बिराद गोलाव गोलावथार दैया रानजोब्बाय अखा बारा हायाखैना बिथिंजाय थांसै जों दायो दसेनो बिराद सान्दुं गोसा गरमथारबो ओंखायनो आरो बेलेगावबो थांनो नागिरदों